खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय स' लोगोफोर आं मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय जोबोद दुखुनांथाव आरो आङो लाजिनायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों मानो होनोबा लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायदि लाजिथाव खामानि मावगासिनो आरो ओरैबायदि दुखुथाव खामानि मावगासिनो मा बुंनो आरो दाना गोबां जाथाय जालांगासिनो जों बर' हारिफोरा बेनिफ्राय गुबुन जाथियाबोथ' जायो नाथाय जों बर' हारिखौ बांद्राय नुदों बेफोर खामानिखौ मा जानाय नोंथांमोना नैबे क्लिपाव नुनो मोनगोन आङो मोनसे क्लिप होलांगासिनो आरो भिडिअखौ जोबजासे नायलां आरो ना भिडिअखौ जोबजासे नायाबा बुजिनाय नङा बेनिखायनो आं बुङो भिडिअखौ जोबजासे नायलां जों ओरैबायदि दुखु मोनदों आङो आरो लाजिनायबो मोनदों जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोर खामानिखौ मानो मावना लायो माने गावनि साननाय हनाय गावनि बिमा बिफानि साननाय हनाय बिराद फेलें खालामगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां थ' बिदिब्ला भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनोसै थुदो दायो नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय खानाय सिनलायनाय बुजालायनाय माबायदि मान सन्माननि खोथा दङ आरो ना माने लाजिनाया लाजिया बिमा बिफानि मान सन्मानखौ जादो दायखौ मावदो सोरबा खास्थियाथ' मोनखागोन दाय मावनायाबो खास्ति मोनखागोन नाथाय मान सन्माना बिमा बिफानि थाङो बेबायदि आरो ना थ' आङो बिराद दुखुबो मोनदों बिदि दाय मावनायखौ माने खानाय सिनलायलायनाङामोन जों ना खानाय सिननायाबोथ' ओरैबायदि जादों माने दायखौ मावदो बेनिखायनो लाजि फोनांदो आरो ना जिबायदि लाजि फोनांदो माने खेबसे दाय मावनायनि उनाव मावा जाथों बेबायदि होननानै खानायखौ सिनना होदो आरो ना बे सिख्लानि स' फुल डिटेल्सखौ बुंनो थाङा जोङो बुंबा गाज्रि मोननो हागौ गासिबो पार्सनेल खोथा थायो लाइफनि खोथा थायो बेनिखायनो बे भिडिअखौसो होनाय जादों आरो ना जिहेतु जोंहा गाज्रि लामाथिं थांनो नागिरनायफोरा एसे सेफै थाथों मोजाङै थाथों होननासो बे भिडिअखौ शेयार खालामनाय जादों गावनो गाव लाजिगोन बे भिडिअखौ नुबा गावनो गाव लाजिगोन ओरैबायदि खानाय सिननानै ओरैबायदि शेयार खालामना होदो ससियेल मिडियाफोराव होननानै बेनिखायनो बेफोर भिडिअखौ किसुआ नायनानै बुजि मोनो आरो किसुआ माने नायनानै बुजि मोना बेबायदि जायो आरो ना थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहर गाज्रि मोनदो ना लाजिनाय मोनदो सोरनि मान सन्मान थांदो बेबायदि जायो आरो ना थ' जोंनि बायदिबा बेबायदि माबानायनिफ्राय एसे बुजायनांगौ बुजायबाबोथ' लाखाया आरो ना गोदोनिफ्रायनो गोबां मानसिफोरा बुजायगासिनो दङ बर' सिख्लाफोरखौ बेबायदि गाज्रि खामानिखौ माव बेबायदि गाज्रि खामानिखौ मावनाङा बेबायदि गाज्रि खामानिथि लामाथिं थांनाङा होननानै थ' बुजिनाय गैया आरो ना दानि सिख्लाफोराथ' बाद हाबा जानायफोरानो बिदि सिख्लाफोराथ' बाद हाबा जानायानो बेबायदि खामानि मावो आजिखालि आरो सिख्लाफोरालाय मा ना बेबायदि बुंनो थांनो गोनांबा बेनिखायनो जोंहा सासे मोजां जाग्रोनांगोन सासे मोजां जानानै सासेया सासेखौ बुजायनो रोंनांगोन बेबायदि जायो बाथ्राया थ' दा बुजायबाबो लायाबा जों बर' हारिया मा जानांगौ जाखो सब माबायाव थांजोबगोन माथो बेबायदिबा सिगांनिफ्रायनो ससियेल मिडिया नुखाबाय थायो माथो सोरजोंबा गुबुन हारिजों थगायजाजानाय सोरजोंबा गुबुन हारिजों बुथारजाजानाय बेबायदि लासिं खामानि मावनाय ससियेल मिडियायाव दैलिक बेफोरनि बागै भिडिअ नुखाबाय थायो नाथाय जों बर' सिख्लाफोरा एसेबो लाजिया आरो ना बर' सिख्लाफोरल' होनबा गाज्रि मोनगोन सेंग्राफोरबो दोङो सिख्लाफोरबो दोङो खायसे बुजि मोनै मानसि दोङो बेफोर खामानिखौ नुनानै बारासो मावो आरो ना गावबोथ' मोजां खामानि मावनो रोङा आरो मालायखौबो मोजां खामानि मावनो होआ ओरैबायदि मानसि दोङो आरो ना माने गाज्रियाथ' गाव 100% बेनिफ्राय गुबुनखौबो
गाज्रि लामाथिं लाङो मा जाखो बेलाय गाव मोजां जानो रोङा गुबुन मोजां जानायखौ मानो मेगन दिरनांगौ जाखो बेबायदि आरोना दायो नुखादो नोंथांमोनानो सिस्टारमोन नायनानै एसे बुजिना ला एसे लाजिनो सोलों बेबायदि खानाय सिनजालायनाय मान सनमाननि खोथा दङ आरोना न'खराव दा माबायदि ओंखारगोन नोङो माबायदि गिदिंगोन मानसिफोरा गासैबो सिनायजोबगोन बे मानसिया गाज्रि बे मानसिया हामा ओरै अपमान जाना थांनाय माबानाय होननानै बेनिखायनो एसे बुजिना लानांगौ सिस्टारमोन गाज्रिखौ मावनायनि सिगाङावनो एसे बुजिनांगौ ओरै जायो दा आंखौ साननो हागौ नोंलाय मा खामानि मावनो रोंगो मा मोजां खामानि मावदो बेफोरखौ भिडिअ बानायदो होननानै बिदि नङा बिदि सानदोंबा बिराद रं दङ जोङो माबा मोनसे दाय खामानि मावोबा माबा मोनसे माबायोबा भिडिअ बानायना होयो बेखौ लानानै नोंथांमोना गाज्रि मोननाङा एसे बुजिनांगौसो बेफोरनि बागै भिडिअ बानायदो एसे बुजिनांगौसो दा जों देखायना होदो ससियेल मिडियायाव मा जादों मा मादों नोंथांमोनाथ' नुखादो दा ना लाजिनाया माबायदि माबा मोनसे दायनि माबा मोनसे जायोबा बायना मोनगोन नाथाय लाजिनाय सनमान जानायखौ मालाबाबो बायनानै मोना स' भिडिअनि बेकग्राउन्डफोरा बोरैबा नुदों नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो साउन्डफोरा एसे बोरैबा खोनादों आरोना बेकग्राउन्डआ गामिनि नालाय ना बेबायदि खोनाखागोन जिहेतु आंनाव सिङाव भिडिअ बानायनाय जायाखै इउटुब स्टुडिअ न'बो गैया बेनिखायनो लासै लासै बेफोरखौ माथा मारिलांगोन दा नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय बेकग्राउन्डआ गाज्रि होननानै भिडिअखौ नायालासिनो थाबानो जाबाय आरोना बिदि थ' नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो बेफोरनि गामि डिटेल्स नोंथांमोना मिथिगौ आरो कमेन्टआव फोरमायहरजागोन आरोना आं बुंथ'लायला आरोना थ' जों जिहेतु नुबोदों गोबां लाजिथाव खामानिसो मावो माथो गोबां लाजिथाव खामानिसो मावो माबायदि मोजां खामानिखौ मालाबा मोजां खामानि मावनाय नुवाखै दासान्दि माने दासान्दिल' नङा सिगांनिफ्रायनो माबा मोनसे गाज्रि खामानिखौसो माने बर' सिख्लाखौसो बर' सेंग्राखौसो लांखारलायनाय दोनखारलायनाय सोरजोंबा भाइराल जानाय बेबायदि नुलागासिनो थायो माथो मोजां खामानिखौलाय मानो मावनो रोङा बेबायदि आरोना थ' आङो मा बुंबावनो आरो माने दुखुबो मोनदों माने बे सिख्लाखौ खानाय सिनजालायनाय ओरैबायदि खालामना होदो आरोना माने लासिं जाखानाय आरोना बे भिडिअखौ गावनो नुनानै माने लाजिनाय माने खोनथाम खोनब्रै बेबायदि दायखौ मावा जाथों होननानै माने खालामना होनाय बायदि रखम जादों थ' बेबो मोजाङानो माने एसे लाजि फोनांनांगौ जितु मा दाय मावदों मा दाय मावा होमबासो मानसिफोरा माने फोथायनाय बायदि आरोना स' दा बुंनो थाङोबा जों दुखुबो नांनांगोन जोंनि बर' सिख्लाफोरा बेबायदि जाबाय थायोबा मा जानांगौ जाखो उन्दैफोरा मा सोलोंनांगौ जाखो बेखौ नुबाय थायोबाथ' नुखागोन ना फेसबुकफोराव नुबाथ' आरो आजिखालि उन्दै गथ' गिदिर गथ' एख सिन गैला 18+ गैला आजिखालि गासिबो नायखायो फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्राम ना बेबायदि जाथायखौथ' आरो नुखाथारो बेबायदि जाथायफोरा आरो गोबां सेर जाखायो बेनिखायनो एसे सेफआव थानांगौ सिख्लाफोरा सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थानाय मोजां बर' हारिफोरा एसे दावगालांनाय बायदि एसे मोजां लामाथिं थांनाय बायदि मा खामानि नुयो मोजां खामानिखौ मालाबाबो नुवा माथो गाज्रि खामानिखौसो नुलाबायो माथो बेबायदि आरोना दा आंखौ जावगोन सानदों सोरबा आं रावखौबो जावाखै आं एसे बुंदोसो आं रावखौबो जावनाय भिडिअबो लाबोआ माबाबो लाबोआ आं जेखौ बुंनांगौ बेखौ बुंखादों आरोना गाज्रि मोनालासिनो आङो भिडिअखौ थाल्ला थुल्ला बनायखानाय आरोना आंना बिदिसो भिडिअआ थ' मा बुंगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर सोरबा बुजिदोंबा बुजिदो आरो कमेन्टआव नोंथांमोना फोरमायहर गामि एड्रेस भिलेज डिटेल्स आं बुंथ'लायला थ' नोंथांमोनानो मिथिगौबा मिथिगौ आरोना कमेन्टआव फोरमायहर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय